बे समाव दैबानाजों लोमसाव जानाय बर' रायजो राजा सुबुंफोरखौ हालाय हाफाय जानायखौ खौरां लानो थाखाय गबर्थना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां आन्दलन खेरगादार खौरां लानो फैदों। बे मुहुर्तआव आं बिथांखौ सोंनो सानदों, नोंथाङा बे मुहुर्तआव रायजो राजाजों फैनानै माबायदि मोनदों नोंथांनि गोसोआ? बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबर्थना हालामनि खैराबारि गामियाव बोरसि दैमानि खुरखानायजों गोबां न' बांखौ खुरखालांबाय, गोबां हालाय हाफाय जादों। दा बे समाव जोङो गोबां गोबां गामिफ्रा दैबानाजों खुरखाजानानै दङ। नाथाय जों दिनैनि समाव दिनैसिमबो नुनो मोनाखै सरकारनिफ्राय जेबो बेहाय जानायनि जेबो बेबस्था खालामनानै होफैयाखै। मानोना बिथांमोननि दाउ बोरमा मोसौफ्रा थानो जायगा गैयियाव माखासेया खुरखाजानो गोनां जादों। न' बाङा खुरखाजानो गोनां जाबाय, दंफां लाइफांफ्रा खुरखाजानानै दैनि गेजेराव गफबनानै थानो गोनां जाबाय, हा हु खहा जाबाय। नाथाय बिथांमोना बे समाव जानाय लोंनाय जोबोद खहा जानानै दङ। बिथांमोना रिलिफआव दङ, खाग्राबारि नैबे फरायसालियाव बिथांमोना बिथांमोननो जेबो जानायनि लाहार फाहार खालामनानै होआखै। हायोब्ला बिथांमोनखौ खावलायनो मोनो, बिथांमोना थाबैनो बिथांमोननि जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामनो नांगौ। पुलिस प्रशासन बिथांमोना नायफैयाखै, बिथांमोननि सायाव जेबो सानाखै। बेनिखायनो जों खावलायनो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय सरकार बिथिंनिफ्राय बिथांमोननो गासैखौबो नायफिननानै जानो लोंनायनि बेबस्थाखौ आरो थानायनि बेबस्थाखौ मोजाङै खालामनानै होनांगौ। आं बेखौनो खावलायनो फैदों। जोंहा गोबां खहा जादों दैबानानि जेंनायाव गोग्लैनानै बे बोरसि दैमानि खुरखावनायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोबोद खहा जानो गोनां जादों। बे ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिफ्रानो गासैबो जनगोष्ठि माहारिफ्रानो बेहाय दैबानाजों दिनै बुखारजानानै थानो गोनां जादों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा। आं बेखौनो खावलायबाय, अननानै बयबो बिथांमोनखौ मदद होफैनांगौ। मारैमोना बे मुहुर्तआव रिलिफ केम्पआव दङ। दैजों बोरसि दैमाया खुरखावना फैनानै बिथांमोनखौ गोबां हालाय हाफाय खालामदों। दा बिथांमोना दैनि जाहोनाव थानो हायैनि जाहोनाव बिथांमोना खाग्राबारि एमइ स्कुलाव बिथांमोना रिलिफ केम्पआव दं। दा बे समाव बिथांखौ आङो सोंनो सानदों, मादै बे मुहुर्तआव मादै मोना नोंथांमोननि जिङाव सोरबाबो सरकारि मानसिफोर नोंथांमोननो खौरां लाफैदो नामा? আপোনালোকে এই মুহূৰ্তত কিবা ক'বলৈ বিচাৰিছে নেকি? চৰকাৰে আপোনালোকক কিবা খোৱা বস্তু কিবা খাদ্য দিছে নেকি? একো দিয়া নাই ন?